हामबाय जों दिनै कृष्णकान्त पाराव सफायजाक दिनै ताखुक उपानन्द त्रिपुरानि सरि हामिया याथेक याक खुलिजाक तांगै बरफ तांगै जानानै अनेक असुबिदा इनके खोनावैनाय दिनै पूर्व मानिकनि चेयरमेन अर मेसेज फायखा जे ब तांगै जायमायाते आबिसुं बिनि नखंबो हामिया हिनाय दिनैसो बरफबो खोनाव जोंबो खोनाव बरफनि जब कार्ड बनो करै हिनाय हायके बर चिन अरनि लिडार अनो बरफ पार्टी अफिसाव जानोखा इनके जों दिनै विजिट खालायफैखा विजिट खालायमानि लगे लगे जों नुखा बरफनि अबस्था हामियानो हायके जों बरिगे दुगान तिप्राम थानि इंगै ते चिनि करबुक साब डिभिजननि तैयै जों अर सफायजाक चिनि परम गोनां सप्तम किरण जमातिया ते चिनि पूर्व मानिक ते पश्चिम मानिकनि चिनि चेयरमेन बो फायजाक हायके लिडार तो दङ आं जत बुम खुलिया इनके जों बरनो फाइनान्शियल नि बागैबो जों बरन सुबासु खालायनायनि फायखाते माइरं किसा तुबुखा तमानि इनके नर नुगै मानो बिनि अवस्था गेते बिनि बिहिनि अवस्था नर नुगै मानो इनके बरफ बरिगी बाजार करबुबायबो अनेक हासाल पारा गे जों गोबां रिमाय फानो जे सुक्तै बुबागारानि जे आइडियोलॉजी जों ताबुनो फलो खाय दङ जों ता फानो लोकनि गानाव दङ ते बुसकांबो तंनाय आबो बाक्सा बाक्सा के जोंनो मोनयो बुबाग्रानो जे तिप्रामथा खायनो मोनयो गोबां जों तो गोबां रिमाया जे खक्सा आंथानि खंनै आंथानि बनो चिनि रां माइरं सेरचाङैबो बचिनि सालचा खरचा माइचा जों नै अमनि बागै जों गयनाय जारा सीपीएम खायनाय फान अंथों ते अयन पार्टी खालायनाय फान अंथों नरबो खनाय तंदि जों कुनो अजागो पार्टीनि प्रफिटनि बागै जों काम खाया जों जातिनि बागै जों काम खायो जों बाहायके तैनाय जों 20टा जातिनो बाहायके काहामकै इक्वल के तननाय बनस नाय जों अर काहाम अर थाइजा सावो आरो हामिया सावो बते एके साया अमनसिनि आइडियोलॉजी चिन बुबगरा हारमु जतन मिलि जुबा सुखलाय दिनो हामबा या फादे पाइ लादि कायनिबो लादि फटो जतन हामबाय दिनै जों कृष्णकान्त पाराव चिनि ताखो उपानन्द त्रिपुरा बनि सरि हाया हि जों चिनि चेयरमैन पूर्वनि चेयरमैन ते पश्चिम चेयरमैन हयते जों खबर माखा मामनि परे जों लबल जतन फाइलेखा जों नायफैखा कबकबै बनि सरि बेलायके हामिया ते बन फेमिली कंडिशन बो बेलायके हाया हायनि बांगै जों चिनि महाराजनि आइडियोलॉजी दंगो जे मासाया जे चुगिया जे हाया बनो जे सुखसाकनो बनो हेल्प खायदि हनै महाराज जे आइडियोलॉजी रमनि आइडियोलॉजी मतेनो जों चिनि खायै नायफैखा हमको चिनि बिसिङो जों करबक डिभिजननि बरेग दगनेङै जों चिनि बिसिङो जों किसा मिसा जे जों सुमनि जों कालेक्शन खालायै जों दिनै बनि नव फाइ नुमनि परै जों बनो किसा माइरं तेरां किसा जों सुबा मुरखा हमको ते जों जरा दिनै बाहायनो जे महाराजनि आइडियोलॉजी हाजाय एका दंनाय दङ आं सानामुसुगो फाइदि जों बेबाक्सा जों जत थानसा दंनानै जों जतनो चिनि बर 19 दफा जे दंमानि बनो जों सुबा लायनाय माहायके प्रतिज्ञा खायो प्रति पाराव जदि जों माहाय हाया चायार नुखांके सिखांके जों बनो थांनायलायनाय एवं जों जतनि बाय कायसा कायनै रखांके खक्सा खौनिखौ जत रखांके बबायनो चिनि मोटामुटी कयेक दिन फानो चाद्र मानो जों बाहायके जों सुबा लायनाय जत प्रतिज्ञा खायै दिनै चिनि तिप्राम थाव जतन फायदिनि जों उमनि तुइ बाहायनो मेसेज रवै आं जतन कबगो फायदि जों महाराज आइडियोलॉजी जतन हिलायनाय एवं जों दायतिनि उ जे हिमानि न सारेवै चिनि जे दफा जे कुलुक तमाने फियावनि बांगै जत साथ खालायनाय ओंके साथ खालायमानि बिसियो आं तेबो सानामसुगो जारा दिनै बाहायनो विभिन्न भाबे जे हाया चाया माहायरके सानाय रक बरनो बसुं सानामसुगो कयनामसुगो माहाय लामा हियावै फायदि जों बखा कसुंबाय थांसांलायनाय थांसा तंलायनाय माहाय मेसेज होनो आं आनि कक किसेनो आरनो पाय हामबाय बरक आनो हामजा जे आंनि खानाय गोसामसा रां फैजा माइरं नायखा गोसामसा सुबा फैया हामजा बोसोक दगजाक हामजालाय अनेक 6 मास काले काजांना इसुना तांनि दै दंना दाबोथ' 15 दिन बेसि गायथा नंनि कुटुल मरिया राजानि दल फाजा साका आरो कुनो अन्न दल रक फाइ सुबा मानि रक दैथं कुनो के करे
Kaya subai ha. Kaya suba phai mung kre. Bok se ana phai ke samasa suba phai tabo. Chere suba phai. Raja ni to ra. Imu bojaga Krishna Kanta Fara. puro mane ko dewan. Purbo mane ko dewan. Nini bumung tama? Upananda Tripura.